Habani Sigang Habani Sigang Khonse advance होदोब्रा खनसे गाहायनिखौबो गोजौनिखौबो हमनानै फैनोब्रा गिदिर गिदिरखौ खोनाबाय हमनानै फैनोब्रा नोंनि गिदिर गिदिर गोरा गोराखौ होनदां हाय हेल' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय बा सोरनिबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम नायलां आरो नायनानै बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन आरो जोबनायाव नायखांनानै जुदि बुजि मोनोब्लासो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं बांद्राय गोबाव खालामबाय थाला पेक बुखैबाय थालानै नङा होमबा सिदा डिसक्लेमारखौ लागायदेना होनोसै थ'दो नोंथांमोना नायलांदों थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मोनथिखाबाय भिडिअआ मानि थाखाय जागोन नङा होमब्ला मा कन्टेन्ट लानानै फैदों आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय नङा होमब्ला लोगोफोर थ' लोगोफोर आं गिबियावनो भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे बाथ्राखौ आं शेयार खालामग्रोनि नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ जुदि नायोब्ला हायोब्ला अननानै हेडफन इउस खालामनानै ला आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोबा ओरैबायदि गाज्रि बाथ्राजों फंनैसो बाथ्राखौ बिथांमोना रायज्लायदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रो बिनि उनाव आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामगोन आरोना लोगोफोर थौदो होमब्ला बिदिबा नायलांदो मालाबा लुबैयो मा खालामनानै नोंसोरलाय लुबैबा मा खालामदों जेबो मा खालामा माबाफोर बुजि नांगौआ जेबो हिनजावफोरनिफ्राय जौग'आ मा गयो खोन्थाहरनाय आरो नोङो खोन्थाहरदोब्रा गाबोन फेनाव सियोना सिया ओमफ्रायलाय सियो दालाय मा गानदों फेन गानदोंना मा गानदों होनदां सिङाव फेन गानदों खोमोन दंना गैया ओमफ्रायलाय गाहायावलाय खोमोन दं खोबजोबथारनाय नामा बुस्थुखौ खोबजोबथारनाय नामा होनदांलां खोबाखै बिराद बुरजाथार माने खोबाखै बुस्थुखौ आबैखौ खोबाखै सिमाखौ बुस्थुखौ खोबाखै नामा होनदों गोजौनिया गिदिर गिदिर नामा खोन्थाहरनाय आरो नोङो गिदिरथार गिदिरलै सेरथामसो जागोन नामा सेरथाम मोननैजों मा होनदों मोननैजों सेरथाम बिराद गिदिर माथ' आखाइ थाइसेजों हमख'लायनानै हाया नामा
हानाया गोराना गुरै ओमफ्रायलाय गोरा आपेल फिथाइ बायदि गोरा मालाबा हमहैनांसिगोन नोंखौ हमजागोन ना हमजाया नोंलाय होनलाय मानो जानला मोनला हमजायो हमनानै फैनोसैब्रा गिदिर गिदिरखौ खोनाबाय हमनानै फैनोसैब्रा नोंनि गिदिर गिदिर गोरा गोराखौ होनदां जागोन ना हमजाया होनदां हमजाखाया थारमाने हमजाखाया होखाया नोङो मोनलायलायबा मोनगोन आरोना होनदां मोनलायलायबा मोनैनिसो मोना नोंखौ हाबा लायनो सिगां खनसेबो मोना आरो गाहायनिखौबो गोजौनिखौ हाबा लायनो सिगां मोना खनसेबो एडभान्स होदोब्रा खनसे गाहायनिखौबो गोजौनिखौबो थगायजानो गियो हाबा जायैनि सिगां खनसे होबा साबसिन जागौमोन हाबा जायैनि सिगां खनसे जाबा साबसिन जायोब्रा भिडिअ'आ बेनोमोन लोगोफोर निस्सय नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायदोबा बुजि मोनखाबाय बिथांमोना मा बाथ्रा रायलायदों बा सोर बा बेसे गोदै बेसे गोबाब बाथ्रा रायलायदों नङा होमब्ला लोगोफोर बेसे गयो बेसे गवा मा गयो मा गवा बिथांमोना दा ओरैबायदि रायलायलांबाय नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं नोंथांमोननि सेरावहाय बे कल रेकर्डिंखौनो लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनि जुदि बेफोर बाथ्राखौ आं शेयार खालामनायाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' बाथ्राया ओरैबायदि बेनोदि गोबां सुबुङानो मा होननानै बुङो बेफोरबायदि भाइरेल भिडिअ'खौ मानो लाबोयो बा मानो होयो आरो जायफ्रानोखि भाइरेल खालामजानाय बा खालामनाय मानसि बिथांमोनाबो बुङो आरोना आंनि भिडिअ'खौ मानो नोंथांमोना भाइरेल खालामदो आंबो खालामाखै आरो जायफोरानोखि भाइरेल जादोंमोन भाइरेल जागिरि बिथांमोनाबो बुङो आरोना आं भाइरेल खालामाखै सोर भाइरेल खालामखो होनना बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो आरोना लोगोफोर थ' लोगोफोरा आं नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे बाथ्राखौ सोंनो लुबैयो आरोना लोगोफोर दा नैबे बिथांमोन सानैया जे ओरैबायदि गावसोर सानैजों गोसो गोरोबलायनानै ओरैबायदि सानैजों गोदै बाथ्रा बेसेबां मुहि हाबनाय बाथ्राखौ बिथांमोना गोथौआव थांनानै ओरैबायदि रायलायदों आरोना लोगोफोर नङा होमबा बेफोरबायदि खानैखौथ' जों सुबुङा बा गुबुन मानसियाथ' बेफोरबायदि बिथां खानैजों मोथो रायलायनायखौथ' जों गुबुन मानसियाथ' खोनाहैयाखै बा आं खोनाहैयाखै बा नोंथांमोनाथ' खोनाहैयाखै नङा होमबा लोगोफोर निसय बे कलखौ बे रेकर्डखौ सोर खालामखो नङा होमबा जुदि गावसोरानो जुदि कल रेकर्ड खालामनानै जुदि लायाखैब्ला नङा होमब्ला उनावहाय आमुगा भाइरेल खालामदो तुमुगा भाइरेल खालामदो अमुक तुमुक बिदि भाइरेल जाबाय होननानै गोबां मानसिखौ बिथांमोना जायबा भाइरेल जागिरि बिथांमोना बरनाम होयो आरोना लोगोफोर नङा होमबा बे बाथ्राया थारना सैथो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आंनियाव नङा होमबा लोगोफोर जुदि बे बाथ्राखौ नोंथांमोना जुदि सैथो सानोबा अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरो हाजासे शेयार खालाम नैबे बाथ्राखौ ओरैबायदि गोबां सुबुङानो बुङो आं भाइरेल खालामाखै सोर भाइरेल खालामदो होननानै बुङो आरोना दाथ' नै भिडिअ'फोरखौबा बुंनो हागोन आरोना आमुगा खालामदो तुमुगा खालामदो उनथिंनिफ्राय सिरि खेबखोमानानै होनाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो हायो आरोना लोगोफोर नाथाय नैबेबायदि कल रेकर्डिंखौ सोरखौ हमथावना नङा होमबा गावसोर खानैजों बिथांमोना लोगो जालायनानै गावसोर खानैजों गोसो गोरोबलायनानै बेफोरबायदि ओरैबायदि मुहिथावना गोथाव बाथ्राखौ रायलायनायाव सोरबायदि मानसिया खोनासंथावना
ना गुबुन मानसियानो बिथांमोननि फनखौ लायो ना सोरबायनो थांनानै हेक खालामनानै बेफोरबायदि रेकर्डखौ खालामनानै लायो नङा होमबा लोगोफोर गावसोर सानैनि गेजेरावनिसो रेकर्डखौ खालामनानै लानानै बिथांमोना बेफोरबायदि भाइरेल खालामो आरोना लोगोफोर नङा होमबा थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय जुदि आं नैफोरबायदि बाथ्राखौ बुंनायाव आंनि फारसे माबाफोर गेना गोरोन्थि जुदि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर जेन गोबां सुबुङानो बेफोरबायदि इयुनाव खालामनानै रायलायो गोबां मानसियानो रायलायो आजिखालिनि जुगाव बेफोरबायदि सेंग्रा सिख्लायानो जा बोराय बुरियानो जा गथ' गथायानो जा ओरैबायदि गासैबो सुबुङा आजिखालिनि जुगाव बेफोरबायदि गोदै गोबाब खांख्राइ खन'नाय माबा खन'नाय बेफोरबायदि बाथ्राखौ गोबां सुबुङानो रायलायो दानि जुगाव बेफोरबायदि बाथ्राया ट्रेन्डिं होननानै बुंनो थाङोब्लाबो खुनु गोरोन्थि जेबो जानाय नङा आरोना लोगोफोर नङा होमबा गोबां मानसियानो रायलायो गोबां मानसियानो जों नङा गासै सुबुं मानसियानो गोबां मानसियानो रायलायो आरोना आजिखालि गोबां मानसियानो बेफोरबायदि गोदै गोदै बाथ्राखौ रायलायो मोजां बाथ्रायालाय मा बेसे गोबाव रायलायजायो लोगोफोर नङा होमबा जास्ट हायोबा 5 मिनिट 10 मिनिट बिनि उनाव माथो बाथ्रा ओरैबायदि घन्टा फन रायलायनायाव समाव नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि समावनो जालाङो आरोना लोगोफोर बेफोरबायदि बायदिसिना गोखा गोखैनि बाथ्रा रायलायनाया लोगोफोर नङा होमबा थ' लोगोफोर आं जोबनायाव बांद्राय गोबाव बुखिला बाथ्राया जिमानो बुङो इमानो लावलांबाय थायो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना खोनासंनो बरिं मोनलांगोन ओंखायनो आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला थ' लोगोफोर जायखियानो जादोंला फिन खेबसे बुंबावो जुदि नैफोरबायदि भिडिअखौ बानायनायाव आंनिफ्राय माबा गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरो नोंथांमोना आंनि नैबे फंनैसो बाथ्रा बुंनायखौ जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोना शेयार खालाम कमेन्ट खालाम लोगोसे आंनि चेनेलावहाय गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायदा होदो आरोना लोगोफोर जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव फिन खेबसे नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर थ' लोगोफोर थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय